रौतायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि खुंगा 36थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंजागोन आरो दिनै रौतानि अडिटोरियाम नब्लाङाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि खुंगा 36थि बोसोरसालिया जुथुमानि बानजाय आफादनो बिबान गथायनाय हाबाफारि जानानै थाङो आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमा हाबाफारिनि गेजेरजों आबुं बिबान गथायो बानजाय आफादनो फैगौ इंराजि 2027 मायथाइनि जानुवारिनि 22, 23 आरो 24 खालाराव खुंगोन जुथुमाखौ रौता बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि बानजायनायाव खुंफुंजागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि 36थि बोसोरसालि जुथुमाया आरो बानजाय आफादनो बिबान गथायनाय आयदायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि गहिन चन्द्र बर'नि फोरमायथि। दिनै 31 मे बे थारिखआव सिगांनो खावलायनाय लेखा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमा फैगौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि 36थि बोसोरारि जथुमा बे जथुमाया जोंहा फारिखान्थि बायदि जोंहा रौता बियाबाव जागोन आरो रौता बियाबाव जागोन हिसाबै दिनै जोंहा आबुं मोनसे बानजाय आफाद दाना होनो थाखाय बे जथुमायाव जादों आरो बे जथुमायाव जों दिनै आबुङै बानजाय आफादखौ दाना होनो हाबाय आरो जोङो कनफारेन्सखौ बे जथुमाखौ 36थि जथुमाखौ जों फैगौ माने जानुवारि दाननि 22, 23 आरो 24 अक्ट'खौ थि खालामदों। थावनिया दासिमबो थि जाथ'वाखै। दिनै मोजाङै सावरायनानै बानजाय आफादखौ जोङो दाफुंना लानो हाबाय आरो जों सम बानजाय आफादजों सावरायनानै मा हाबाफारि लानाय जायो बेखौ जोङो समजों थि खालामसिगोन। ओरैनो जोङो दा सानना दोनदों सानथामनि हाबाफारियाव सानसे खावसेया रौता बियाबनि जागोन, सानसे खावसेया उदालगुरि जिल्लानि जागोन आरो माने गोनांथार खोथाया नैबे जाहैबाय मा नैबे जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि बियो टार्मिनेटिं सेसन माने बिबान सिमफायनानै गोदान आफाद दानाय बे जोंहा बे रौता बियाबावनो जागोन। जों बेखायनो गासै जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै सिबियारिफोरखौ जों बेहाय बयखौबो लैहोर फैनानै बाहागो लाजानो लुगैदों जाहाथे जोंनि जि गोदानै दानो गोनां बिबान बे बिबान गथायनाय दानाय बेहाय जाहाथे मोजाङै जों मावफुंनो हायो। बानजाय आफादनो गोहो गथायबाय आरो गोहो गथायनाया जाबाय मा जोंहा सिगांनिफ्रायनो बे नेमा जोंहा दङ। गोहो गथायनायनि उननिफ्राय बानजाय आफादा मावनो थाखाय गोहो मोनो। दा बेखायनो जों दिनै बिथांमोननो गोहोखौ गथायनानै होबाय आरो दिनैनिफ्राय बिथांमोना फुल सुइङै खामानि मावनो हासिगोन आरो गावसोर साननानै जोंजों सम सावरायनानै जोंनो मिथिहोहरगोन आरो बिदिहै मा खामानि मावनांगौ सावरायनानै बिदि खामानि मावलांबाय थासिगोन बानजाय आफादा। जोङो टार्मिनेटिं सेसन हिसाबै जों बे बाथ्राखौ सानदों रौता बियाबखौबो जोङो खावलायदों आरो रौता बियाबा एखेबारे थियारि बिथांमोना माने बेखौ बिराद गाजा गोमजायै खुंना हरनो थाखाय जों आसा खालामदों जोंनि जि 36थि बोसोरारि जथुमा बियो जोबोद गाजा गोमजायै जागोन। जोंनि सिबियारिफ्रा बयबो फैनानै बाहागो लागोन आरो जों बेवहाय जोंनि बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रिफोरखौ जोङो जोंनि मेगाजिननि गेजेरजों जा जोंनि लिरनायनि गेजेरजों जा जोंनि सावरायनायनि गेजेरजों जा जोङो बे मेसेजखौ रायजोफोरनि गेजेराव सिबियारिनि गेजेराव जोङो दैथायहरो।